अखा हानायनि थाखाय जेरावबो थांनो हायाखै गाइस पुरा अखा हागासिनो दिनै थांनो सानदोंमोन ओरैनो बेरायनो ब्लग खालामनो नाथाय थांनो हायाखै न'आवनो थाबाय थानांदों पुरा अखा हाजोबदों आं देखायनो र' नोंथांमोननो माबायदि अखा हादों नै पुरा अखा हाजोबना दोङो दासो एसे सेमबाय आरो अखा हानाया नङाबा पुरा अखा गोजान दै फुंनिफ्रायनो अखा हागासिनो पुरा दैबाना जाजोब्बाय दैबानायावबो नै दैबाना ओइयाव जाना दोङो नैबे नुहुरनाया पुरा लोमजोब्बाय आरो जानायाव बारा लोमफायाखै लोमफानाया होमबाबो फुख्रिया पुरा लोमजाना दङ आरो दायो नायनोसै बेलासे बहा थांनाय जायो नोंथांमोना नुनो हागोन बहा थांनाय जायो थांनाय जायाबालाय बेयावनो जासिगोन आरो ब्लगा दिनैनिया अखायालाय दायो एसे सेमबाय सेमनायालाय होमबाबो अखा हादों नालाय ओंखायनो थांथ'नाय जायाखै आरो थ' भिडिअ नायलांनाय जाबाय जों दायो थांसै आरो दसे थानानै अखाया माहाय हागाबावथ' र' दै एसे माबादोंमोन हागादोंमोन आरो हाफिनबाय आरो अखाया पुरा अखा पुरा दैबाना जाजोब्बाय अखासो पुरा गासिबो अखा ओइ नोंथांमोन माहा थांनो नागिरदों नोंसोरलाय दसे बेलासि समनि बेरायहैनोसै अखाबो गारखाबाय नालाय ओंखायनो बेरायहैनोसै आरो आसोलफोरा बाइकजोंसो बेरायबावदों जोंहा बिसोर थाबायनानै बेरायगासिनो नोंथांमोना नायलांनो हागोन मा मा जायगा नुयो ओरैनो मा दों थाबायलांबाय थादो सुमफ्रु खावना बायदों नोंसोर ओइ खानाब्रा इमान मोजां बिबारखौ मा थांनो मा खालामनो उदालगुरियावलाय मा खालामनो नायनो हागोन अखा हाखानानै माबायदि जादों गाइस हाय मेम'रिया जोंहा फरमेट थानाय मेम'रि माथो खारा बिनिया थांगासिनो जों दायो दलंआव थांगोन दिनै दलंआवनो ब्लग बानायगोन नोंथांमोना नुबाय जानो हागौ ब्लग माबाखौ दलंखौ इयावनो थांसै जों दायो मा थांनाय होनदों नों मा थांनाय मा खालामनो थांनाय दलंआव गेम गेलेनाय दलंआव दखानाव हाय दलं थांबा नै लोगो मोनलायबाय सासे जों साइकेलजों बेरायनायखौ लोगो लायाना आं साइकेल दिनै र' होमबा थां दोननो हायो साइकेल जों साइकेलजों बेरायनायखौ लोगो लाया आथेंजों फैदो आथेंजों थाङो जों बारा गोजान गैखाला मोनखाबाय दलंआ दैमाया बेसेबां गिदिर जादों बेखौ नायनो थांनायदो जों दिनै बे फुख्रि गामिनि भिउ नै माबायदि जादों अखा हाखानानै पाग्ला जाखांदो ओइ पाग्ला जाखांदो अखा हाखांनानै बिथाङा पुरा पाग्ला जागासिनो खारदोंगासिनो दैनिफ्रायनो सैमा अरलाय थांबाथां सैमा फाग्लासो बुंसिगोन मिथिबाय नोंखौ मानसिफोरा सैमा पाग्लासो बुंसिगोन मानसिखौ नै गामिनि भिउखौ नायनो हागोन माबायदि जादों जोमैया ओइ थिं माथाम दाउलाफोरा हैले सैमा पाग्लाया इयावसो दाथ' अखा हानायजों बेरायनो मोनाखै दिनै माहाय अखा गारदों नालाय ओंखायनो बेरायनो हायबाय आरो नैबे गामिनि दैमा पुरा गोदोर जाना दंमोन इयो दायो सेमबाय एसे आं बेखौनो देखायगोन आरो नोंसोरनो नायलांबानो जाबाय ओइ दलंआ थांनाय बोसोराव बायदोंमोन इयो बायनानै आरो खनसे बनायफिनबाय ओमफ्राय आरो देग्लायबो गेरेन्टि गैया र' मा जायो बायनोबो हानाय पुरा दैया देरबोगासिनो बायदि मोनदों आं दैथ' पुरा गोदोरमोन आरो दैमाया ओमफ्राय दायो एसे सेमबाय ओमफ्राय दायो हराव अखा हाबावबा
आरो गोदो जाफिनसिगोन नै बेनो दैमाया ना नै गाजा जादों माथो गारहरब्रा होद आंनिखौ आनां नै दैमाया हायो देलाय गारहरलाय आं 50 थाखा होगोन फैसा वाव बरिया जादों माथो जोमैया नै दाखा हाजोआ नै ओइथिं हाजो आरो इयो बे दैमाया पुरा हाजोनिफ्राय फैयो बे दैमाया पुरा हाजोनिफ्राय फैयो अखा फैदों माथो अखा हायाखै अखा हासिगोन माबायदि मोनदों अखा हानाय बोथोराव नोंथाङा आं माबा माहाय दुखु नांथाव मोनदों स्कुलाव थांबाबो सेस सादालाबाबो गवा मा जाखो बोथोरानो आं मिथिला ओमफ्राय नोंसोरो मा सान्दुं दुंबाला सान्दुं गोसाबा मा खालामोमोन दावराव खालामो न ओमफ्राय दा अखा हानायखाय माबायदि मोनदों खस्थ' मोनदों दासो खस्थ' मोनदों हागोन बिनो आरो ना दैमाया गामिनिया ओइ दलङा बायदोंमोन ओइ फुरा अन्थाइ जाबजोब्बाय दाबो गेरेन्टि गैया आरो ना बायनो ससे थांबावनोसै बेनिफ्राय थांनाय जायो जाला मिथिला आयाव बागान मोनसे दोङो साहा बागान बिदि बागानाथ' साफा जासिनो दैमादो आथिं सुहैनो थ' गाहायाव मजा नांदो ओमफ्राय दुगैनो मोनाखै दुगैनो मोनैखाय मारै जादों मारै मोनदों दुगैनो मोनैखाय दैस्रु मोनदो नोंलाय माबायदि मोनदो दै देरनायखौ जासो मोनदों आं माने स्कुलाव थांनो माबा जायोना गयो न' गयो ओमफ्राय नोंथाङा बि दलङा बायनाबा माबायदि सानगोन नों गैला ओइथिं पुरगिरिथिं गिदिंना थांनांसिगोन ओइ नोंसोर मा मोनदों इयाव ओइ कलार होनायफोरा बिजि न कलार होनायाव बिजि आया दैयाव हाबैलाय बेसेबां गोथौ नायनो हलाव थांनो अ माय गड हलाव मोनफैस्राबाय आं गाइस नै निजोम समाव बेबायदि दैबानाखौ नुबा बिराद आं इयाव दसे थानोसै बिनिफ्राय गोजौआव थांफिनसै गोजौआव थांफिननांसिगोनलै जानाय नंला या वाव मेरे तरफ से आं दैमाखौ नायनो होनदों दैमा मैया फैनो मोनासै ना बेनिखायनो अन्थाइ पुरा जाबजोब्बाय नो बायनो चान्स गैखाला आइयाव मोनसे न' दंमोन आरो ना पुरा इयो बायजोब्बाय ओमफ्राय इयाव दंफां मोनसे ओइ नुहुरनाय दंफाङा बेबो थांसिगोन बारा गोबाव गैला आइफन लादों मालाय बिस्राया बेसेबां दामनि आइफना बारा नङा माबा 18,000नि आइफना नायनो मबाइला अन खालामलाय 18,000नि नों भिडिअ'सो बानायदों नामा? भिडिअ'सो बानायदों आं दिहुन ओइ बेसेबां लाखो आइफना बेसेबां लाखो बेसेबां लानाय आइफना 2000 मोनलाबायनानै 2000 मोनो 2000 आइफन 2000 आइफन लादो दियो बरिया दाबा आइफना ओइ अखा हासिगोन आरो बोथोरानो सोलायब्रबबाय दसेनो सान्दुं दुङो दसेनो सोलायब्रबो अखा हासिगोन ब्रा थांसैथ' अखा हाबा दा मबाइला साफा जालांजोबगोन आं प्लास्टिक लाबोखायाखै गाइस थांफिनसै जों दायो अखा हाबाय ओमफ्राय अखा हाबाला सिजाबाय थानाया दाखालिनिफ्रायनो सानथाम जाबाय अखा सिजानाया अखा हाबाबो टाउन थांबाय थानाय जादों ना ओंखायनो पुरा अखा सिजागासिनो आरो पुरा खर'आ साजोबनाय मोनो ओमफ्राय जों दायो
अखा हांबाय आं बेनो थांफिननोसै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं